ससियेल मीडिया प्लेटफर्माव जेबो सान्ति गैया नोंथांमोनानो मिथिखागौ जेब्ला नोंथांमोना निउस नायनो थाखाय ससियेल मीडियाखौ ओपन खालामो अब्ला बैफोर माखासे गाज्रि भिडिअफोरखौसो माने नुजाग्रोयो खुलुमनायजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे बर'नि अशोक राजा यूट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे जाय बिथांमोना आंनि नैबे चेनेलाव गोदानै नुजाथिफैनो हादों नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांमोना आंखौ बेफोरबायदिनो हेफाजाब आरो थुलुंगा होलांबाय थाबानो जाबाय। जोंनि हारिनि गेजेराव मोनसे समाव ओरैबायदि सम थांदों रायजो राजा नोंथांमोन जाय समावनोखि सोरबा बर' सिख्लाया जिन्स लंपेन्ट गाननानै लामायाव बेरायोब्ला बेनि जिन्स लंपेन्टखौ हासिनानै होनाय जादोंमोन लोगोसे जिन्स लंपेन्ट जायफोर गानदोंमोन बैफोर हिन्जावफोरनि खानायखौबो हास'नानै होनाय जादोंमोन। बे मोनसे ओरैबायदि गाज्रि सम थांदों दै नाथाय फैयै दिनैनि बे स्टेजाव जों मा नुनो मोनदों माखासे ओरैबायदि देरफुनाय हिन्जावसा बा सिख्लाफोर दङ बा हिन्जावफोर दङ जायफोरनोखि ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि नायथाव जायै बुंथाव जायै माखासे ड्रेस कोडफोरखौ गाननानै बिसोरो फेसबुक रिल्स भिडिअनि गेजेरजों नुजाफैयो बायदिसिना भिडिअसनि गेजेरजों बिसोरो ससियेल मिडियायाव गावबा गावनि भिडिअखौ रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामनानै जोंनि गेजेराव शेयार खालामना होयो। दा दिनैनि स्टेजाव ओरैबायदि माखासे हिन्जावसा सिख्लाफोर दङ जायफोरनोखि गावबा गावनि बडिखौ सोरबाया गावनि उदैखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै आंनि उदैया गेदेर जाबाय आंनि उदैया मानो गेदेर जाखो बायदिसिना मिनिंलेस बाथ्राफोरखौ लानानै भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ शेयार खालामना होयो जोंनि गेजेराव आरो ओरैबायदि माखासे हिन्जाव सिख्लाफोर दङ जायफोरनोखि ओरैबायदि माने ड्रेस गानो माने ड्रेसखौ गानाब्लाबो माने जायो आरो जायफोर ड्रेसफोरखौ माने दख'नानि सिङाव गानो बा जिन्स लंपेन्ट बा सुइदारनि सिङाव गानो बैफोर ड्रेसफोरखौ माने गाननानै भिडिअ बानायनाय रिल्स भिडिअ बानायनाय जों दिनैनि समाव नुनो मोनसै रायजो राजा नोंथांमोन। दा बै थांनाय समनि बाथ्रा आरो दिनैनि बे स्टेजनि बाथ्रा अब्ला फारागथिया माबायदि रायजो राजा नोंथांमोनानो एसे बिजिरनानै नायदो। दिनैयो जोंनि हारिनि माखासे देरफुनाय इयुन जेनेरेशननि हौवासा होन बा हिन्जावसाफोर जोंनि समाजनि माखासे नेमखान्थिखौ ओरैबायदि क्रस खालामलांबाय। आरोबाव मोनसे बाथ्राया मा जायफोर हिन्जावसा सिख्लाफोरा बा हिन्जावफोरा गावसिनि देहाखौ खावसे नुजाहोलायनानै आसि थाइनैनि ड्रेस गानलायनानै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों रिल्स भिडिअनि गेजेरजों नुजाफैयो बैसोरहा बिमा बिफा बिदा फंबाय फेमिलि दंना गैया बैसोरा फेमिलि दं गैया बेजों जा मेटार नङा नाथाय बैसोरनि बेफोरबायदि गाज्रि भिडिअनि थाखायनो जोंनि हारिनि गोथार महर मुस्रिजों लोगोसे जोंनि बर' बिमा माहारिनि गोथार महर मुस्रियाव गोसोम दागो नांगासिनो दङ। जोंहा बेनि हेंथासो गसंथानो गोनां दङ आरो जोंहा बेनि हेंथासो बाथ्रा बुंनो हानाय मोन्थाय दङ जायनि थाखाय जोङो बैफोरबायदि मानसिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनांगौ बायथ' जानानै फैदों जायफोरनोखि जोंनि हारिनि समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिखौ ओरैबायदि क्रस खालामनानै बिसोरो दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गोसो बायदि भिडिअसफोरखौ आपल'ड खालामबाय थायो आरो बैफोर केटेगरिनि मानसिफोरानो दिनैनि बे स्टेजाव जोंनि समाजनि गेजेराव सोरबायदि मानसिखौ जोङो सनमान खालामनांगौ सोरबायदि मानसिखौ जोङो सिबिनांगौ बैसोर बायदि मानसियाव जेबो गियानानो गैया। दिनैयो बैसोर बायदिनि माखासे गाज्रि स्वभाव आरो चरित्रनि थाखाय गाज्रि आखुनि थाखाय जोंनि हारिनि जोंनि समाजनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा लाजिबायनानै सिरि थाबायनांगौ बायथ' जानानै फैदों। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा दिनैनि स्टेजाव बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों गोसो बायदि सोरबाया गावनि प्राइभेट पार्ट्सखौ एगारनानै होयो सोरबाया गावनि प्राइभेट बडिफोरखौ शेयार खालामो। दा बैफोर मानसिफोरनि सायाव एक्सुअलि फैबाय थानाय समाव आं बेखौसो लुबैयो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ बैफोर बर' फिसाफ्रा ओरैबायदि नेमखान्थि खालामनांगौ दिनैनि स्टेजाव जाहाथे बेफोरबायदि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गुबुंले गाज्रि नुथायफोरखौ माने जिहेतु जों बांनायनिफ्राय बांनायखौ जों नुबाय दङ बैफोरनि एगेन्स्टआव बैफोरखौ होबथानो थाखाय जों माबा मोनसे राहा लामा लानांगौ नेमखान्थि जों दानानै लानांगौ नङाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जा इयुन जेनेरेशन बे इयुन जेनेरेशनाबो
बेबायदि लामाजोंनो गोजोमजोबलांगोन। बे बाथ्राखौ खिन्थु नोट होनाया जोबोद इम्पर्टेन्ट होननानै आं सानो। रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना मा कमेन्ट्स हरनो खालामो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ शेयार हरबानो जाबाय। आरो बयनिख्रुइबो लासिंसिन बाथ्राया मा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन, जोंनि हारिनि गेजेराव जायफोर सुबुंफोरा गाज्रियै ससियेल मिडियानि गेजेराव भाइरेल जालांबाय, लंथं सोलेरखौ जोंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनानै भाइरेल खालामनानै लाबाय आरो बैफोर भाइरेल खालामनानै लाग्रा आरो बैफोर भाइरेल जालांनाय मानसिफोरखौसो जोंनि नैबे जेनेरेशनाव इम्पर्टेन्ट होयो, फेमास खालामो, शेयार खालामो। बैसोरनि नामाव जुदि इन्स्टाग्राम दंबा, फेसबुक पेज दंबा, इउटुब चेनेल दंबा, बैसोरनि मोनफ्रोमबो चेनेला माने ग्रथ जानायखौ जों नुनो मोनो। अब्ला जोंनि माखासे इयुन जेनेरेशना सोरबायदि सुबुंखौ सापर्ट खालामनांगौ, सोरबायदि सुबुंखौ थुलुंगा होनांगौ, बेनि सायावबो बिसोरो साननाय गैया नामा? बैफोरबायदि सुबुंखौ बिसोरो थुलुंगा होनाय माने गावसोरबो सेम केरेक्टारनि सेम केटेगरिनि होननानैसो फोरमान होना लानाय जादों दिनैनि बे समाव। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा जोङो बैफोरबायदि गाज्रि आखुनि सुबुंखौ सापर्ट होनांगौ ना सापर्ट होनाङा? रायजो राजा नोंथांमोन नाय, दिनैयो जाय सुबुङा देहा फाननानै हमजानानै भाइरेल जानानै दङ, बैफोरबायदि सुबुंखौसो जोंनि इयुन जेनेरेशना जुदि सापर्ट खालामलाङोब्ला, दिनैयो जाय सुबुंफोरा गावबा गावनि प्राइभेट बडिफोरखौ लंथङै नेकेडै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै लायो, बैफोर सुबुङासो जोंनि समाजनि गेजेराव जुदि साफा साफा सेलिब्रिटि महर जुदि मोनलाङोब्ला, सुजुग मोनोब्ला, अब्ला जोंनि इयुन जेनेरेशननि लामाया बबे लामाखैसो थांगासिनो दं साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन। नायदो अब्ला बैफोर माखासे जायनोखि गावबा गावखौनो सामलायनो रोङै सुबुंफोर, बैफोर सुबुंफोरासो जोंनि समाजनि गेजेराव जोंनि गेजेराव साफा साफा जुदि सेलिब्रिटि महरै जानानै जोंनि सिगाङाव बायदिसिना रोखोमनि जुदि बिबुंथि लाखिफैयोब्ला, अब्ला बैफोर सुबुंनि बुंनाय बाथ्राफ्रा जों रायजो राजानि थाखाय, जोंनि इयुन जेनेरेशननि थाखाय बेसे इम्पर्टेन्ट जाथावगोन रायजो राजा नोंथांमोन। साननो गोनां बाथ्रा, नंगौना नङा? दिनै जों नुदों, गोबांखौनो नुदों, जायफोर सुबुंफोरानोखि भाइरेल जालांदों बैफोरखौसो माने सेलिब्रिटि महरै फांसनाव लेंहरो, बहाबा बैसागो फांसनाव लेंहरो, बहाबा पार्टियाव लेंहरो, बहाबा फुटबल गेम जानायाव बिसोरखौ लेंहरनायबो जों नुनो मोन्दों। नायदो आरो बैफोरबायदि मानसिफोरखौ थुलुंगा होनायाव जोंनि हारिनिनो माखासे मेलेमजिबि लिडारफोरनिबो आखाइ दं, जों नुनायाव, जों मिथिनायाव। अब्ला बैफोर सुबुंफोरा मा लामाजों जोंनि जेनेरेशनखौ लांनो नाजाखो? मा लामाजों जोंनि जेनेरेशनखौ लांनो नाजादों? साननो गोनां बाथ्रा। दिनैयो जायफोर देरफुनाय उन्दै उन्दै हिन्जावसा सिख्लाफोरा देहा फालांगिरि खामानियाव दिनैयो खामानि मावगासिनो दङ, बैफोरखौ दिनै माखासेखौ हमना मोन्दों। दा बैफोरनि गामिनि रायजो राजाफोरा बैफोर मानसिफोरखौ एक्सुवेलि ओरैबायदि बिजिनायनि गेजेरजों बिसोरखौ माने गादबनानै दोननांगौ, जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गाज्रि लामायाव बिसोरो थांनो गोहो मोना। लोगोसे बैफोरबायदि आखुनि मानसिजों जुदि गामिनि बा एरियानि सोरबा देरफुनाय लाइमोनफ्रा जुदि लोगो जायोब्ला, लोगो जानानै बहाबा बेरायफानायखौ जुदि नुदोंब्ला, बेनि सायाव गोख्रों अराय सम नोजोर लाखिबाय थानांगौ। नङाब्ला गाव जेरै आखु बैसोरखौबो बेबायदि लामायाव लानानै थांगोन। आरो बैफोर गाज्रि गाज्रि भिडिअखौ जायफोर शेयार खालामो, बैसोरो मानि थाखाय मा खि मोनजानायनो शेयार खालामो? बैफोर गाज्रि मानसिफोरनि भिडिअसफोरखौ, फट'फोरखौ बे ससियेल मिडियायाव मा खि मोनजानो शेयार खालामो? बिसोरा मा बेनिफिट्स दं? बिसोरा मा प्रफिट दं? बैफोरबायदि गाज्रि मानसिफोरनि भिडिअस, फट'सफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनायनि मा बेनिफिट्स दं? बैफोरबायदि मानसिनि गाज्रि भिडिअसफोरखौ, फट'सफोरखौ नोंसोरो शेयार खालामनाय माने नोंसोरो दिनैनि समाव बैखौसो माने थुलुंगा होनाय जादों। अब्ला नों बेसेबां मोजां खामानि मावनाय जाखो ससियेल मिडियायाव बैसोरनि गाज्रि भिडिअ, फट'सफोरखौ शेयार खालामना होनानै? साननाय गैया एसेबो? साननांगौ, लाजिनांगौ, मिथिबाय? नों लाजिग्रोनांगौ। जोंनि आपकामिं जेनेरेशनखौ फोसाबलांनो जुदि सानदोंब्ला, फैबाय थानाय समाव बेफोरबायदि गाज्रि गाज्रि मानसिफोरनि गाज्रि गाज्रि भिडिअखौ नेक्स्ट टाइम आरो शेयार दा खालामसै। जुदि जोंनि हारिनि इयुन जेनेरेशनखौ मोजां खालामलांनो जुदि साननाय जुदि नोंहा गोसो दंब्ला, बेखिनिखौल' आङो खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।